Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गोदान मोनसे ब्लग भिडिअआवहाय बरायनानै लाबोनाय जाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना टाइटेल एबा थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैदों जोंहा आंखौसो फांथेबावबाय आं होनग्रोनि बेना बिदिनो न'आवहाय न'नि खामानि सोलिगासिनो दं लोगोफोर। आङो दा बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअ लानाय जादों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड अब्ला नायलांबानो जाबाय ना मा होनो लोगोफोर। टुडे भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। बाय बाय। नाय लोगोफोर, मिस्ट्रिफोरा जोंना बे खुन्थियानि गोजौ गोजौआव बक्स फिसा फिसा बानायदोंना, खुन्थिया थखथा दोख्लाबना होदोंना लोगोफोर, बेहाय दालाय होगासिनो दं बिसोर बे गुसुं गुसुंखौ। गासिबो खुन्थियानिखौ दालायखौ होगासिनो दं आरो जोब्बायानो होनजासै, होगासिनो दं नै। ओमफ्राय लोगोफोर बे खाथियावहाय नोंथांमोना गोलाव सात दालाय नुहरदोंना लांदांनो, बियो दखान, गाहायाव दखान गोजा लोगोफोर। गोजौआवबो दखान खालामगोन खोमा, नै बानायगासिनो दङ। ओमफ्राय ओरै जोंनि खाथियावबो दंबावोना बिल्डिं गोदान, बेबो नै बानायगासिनो दं। बे जोंनि न'आ लोगोफोर। नै जोंना नैबे जेखिनि मिस्ट्रिफोर थादोंना जायगा, बेसिमल' आरोखि ना, बेनिफ्राय ओरै दं ससेया। खाथि खाथिना लोगोफोर, सिनायलायलाङा। मैयाथ' बिसोरो बे खुन्थियानि गोजौनिखौ दालायखौ होखांजोब्बाय लोगोफोर। ओमफ्राय नै दिनैहाय अखानायैहाय बिसोरो माबा भिमनि जुनै माबा थखथा जखा खालामनानैहाय हास'गासिनो दं बिसोरो। बेखौ बिसोरो जखा खालामना लाखांजोबनायनि उनावसो भिमनि थाखाय औवा सुंथानानैहाय जइन खालामनानै होगोन बै खुन्थिया गोजौआवहाय भिमनि थाखाय। नोंथांमोना नायलांबाय था, गाबोन खालामगोन बिसोरो बेखौ। आं बेखौबो नोंथांमोना दिन्थिनो सेस्था खालामगोन, नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बानायगासिनो दं बिसोर लोगोफोर। ओमफ्राय नै खाथि खाला जोंना बयहाबो बिल्डिं जाजोबगासिनो दङ। ओरैबो ग्रिन कालारनि दङ, ओरैबो दखान, ओरैबो बिल्डिं, गासैयावबो बिल्डिं जागासिनो दं आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, बै नोंथांमोना खुन्थिया नुहरदोंना, बियो सात दालाय होखांबाय बिसोरना। नैबे नै बेयो साइन्स एकाडेमि। जाय बिथांमोना बाहाय गावबा गावनि गथ'फोरखौ बे कलेजाव फरायहोनो गोसो, नोंथांमोना फरायहोफैनो हागोन। ओमफ्राय नै जोंना बे गोजौआव जे न' लुदों, बेखौहाय जोंना पिजि खालामगोन लोगोफोर। बेवहाय नोंथांमोना दोनफैनो हागोन, 2024आवहाय दोनजेनगोन आरो। ओमफ्राय नै आं मैया होनदोंमोन ना लोगोफोर, बिसोरो औवा सुंथानानै भिमनि थाखाय बेखौ जइन खालामनानै होगोन होननानै। नै जइन खालामनानै होजोबजेनबाय बिसोर ओरै साइड मोनसेनिखौहाय, थखथाखौहाय जइन खालामनानैहाय भिमनि थाखायहाय होजेनबाय आरो बिसोरो। ओमफ्राय अखानायैहाय ओरैनि खावसेखौ होगोन, खावनै नालाय जोंना रुमा, ओंखायनो अखानायै ओरैनिखौ होगोन बिसोरो। नायदो नै लोगोफोर, आं नोंथांमोन बयखौबो खावलायो, नोंथांमोना जोंनि न' लुनायनि थाखाय प्रे खालामनानै हो। नोंथांमोना प्रेयाव लाफा, जेन' जोंनि न' लुनाया मोजाङै मोजां साक्सेसफुल जायो। ओमफ्राय जोंनि थांखि लानायसिम जोङो सहैनो हायो, जेन' नोंथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय। ओमफ्राय नै लोगोफोर, ओरै खावसेनि माबाखौहाय भिमखौहाय बिसोरो औवा सुंथानानै होखांबाय नालाय, दा ओरै खावसे दंबावोना, ओमफ्राय हरैबो दंबावो एसे, बिनि थाखाय बिसोरो थखथा जखा खालामनानैहाय आरोबाव हास'गासिनो दं। खेनसेनोथ' हाजोबा नालाय, आस्थे आस्थे साननै सानथामजोंसो हायो नालाय लोगोफोर। ओरै खावसेनिखौ खालामखांबाय, ओरै खावसेनि दंबावो। ओमफ्राय ओरैहाय आरोबाव साननै नांबावगोन बिसोरो बे थखथाखौहाय लागायनो थाखाय। नोंथांमोना नायलांबाय थादो, नै बेलासि जाबाय टाइमाबो। नै ओरैनि ससे रुम मोननायखौ हाबाय आरो। जोंना रुमा लोगोफोर गासै 6था रुम आरो। ओमफ्राय नै आं बे गोजौआवहाय गाखोलांनानै नोंथांमोननो गोजौनिफ्राय गाहायनि भिउखौहाय दिन्थिनि, माबायदि नुयो, माबायदि जादों बानायनाया बिसोरना। नाय लोगोफोर, बेबायदि दोनानै होयो बिसोरो। बेखिनिया भिम लोगोफोर। बिसोरो बे भिमखौ खालामखांजोबनायनि उनावहाय आरोबाव सात धालायनि थाखाय थखथा दोबावगोन जखा खालामनानै। ओमफ्राय थखथा दोखांनायनि उनावसो बिसोरो लहा सोगोन। ओमफ्राय लहा सोखांनानै खाखांजोबनानैसो धालाय होगोन। आंबो एसे रोंहांबाय लोगोफोर, न' लुनायखौ नायबाय थानाङोना आंनो, अबेखौ मावग्रोयो, अबेखौ मावग्रोनानै अबेखौ मावलाङो, बेखौ एसे रोंबाय लोगोफोर। बारा नङा, एसेल'। ओमफ्राय नैबेखौथ' आं खिन्थाखाबाय लोगोफोर, नैबेयो साइन्स एकाडेमि, जोंनि न'जों नांजाबखानायखा।
नायनो हागोन नोंथांमोना बे गाहायाव क्लास जायो आरो ओमफ्राय नैबे गोजौआव लुदेरबावबाय बिसोरो ओरैबो दङ गाहायावबो माने बे बिल्डिं दंना बे बिल्डिंनि गाहायावबो क्लास खालामो आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला लोगोफोर बेयावनो दोनथ'नोसै बांद्राय गोलाव जाबाबो नायनो बरिं जायोना लोगोफोर ओमफ्राय नै जोंना मिस्ट्रिफोरा खामानि मावगासिनो दं ओरैहाय खामानि मावनाया सोलिगासिनो दं इसोरा बिथांमोनजोंबो लोगोसे थाथों आं बेखौनो बिथांमोननि थाखाय प्रे खालामो बेखौनो हास्थायो जेन' जेबो बिपद गैयालासे बिथांमोना जोंनि न'खौ मोजाङै मोजां मावलांजोबनो हाथों ओमफ्राय नै लोगोफोर नायलांबावदो ससेनो बिराद बुरजा दंबावो नै लोगोफोर जोंना खामानि मावनाया दासो जुरिजेनदों नालाय दासो जागायजेनदों होनजायो गोबां खामानि दंबावो आइ होप इसोरा जोंनि बे खामानि मावनो लानाय जोंनि थांखिखौ जाफुंसार होगोन आंहा फुरा फोथायनाय दङ इसोरा जोंजों लोगोसे थागोन आरो आं नोंथांमोनखौहाय खावलायहरबावो खेनसे नोंथांमोन बयबो जोंनि थांखिनि थाखाय आरो जोंनि बे न' लुनायनि थाखाय प्रे खालामनानै हो जोङो बिफा इसोरनि अनगा आगानसेबो दावगानो हाया नालाय ओंखायनो जों इसोरखौ जेब्लायबो सिगाङाव दोननानै आवगायलांनांगौ होमबासो जोंनि थांखिया साक्सेसफुल जागोन बेनिखायनो आङो नोंथांमोनखौबो खावलायफादों जोंनि बे थांखिखौ जोंनि बे मावनो लानाय थांखिखौ नोंथांमोना इसोरनियाव प्रे खालामनानै गथायनानै होफागोन होननानै ओमफ्राय लोगोफोर आंनि भिडिअआ बावनो जोब्बाय दिनैनि थाखाय बेनोसै ओमफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोंनि न' लुनाय भिडिअखौ माबायदि मोनखो नायनानै नोंथांमोना कमेन्टआव एसे लिरहरदो आरो नोंथांमोना प्रे खालामनानै हो जोंनि न' लुनायनि थाखाय जेन' मोजाङै मोजां जोंनि न' लुनाया कमप्लिट जायो ओमफ्राय जोंनि थांखिया साक्सेसफुल जायो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय थेंक्स फर वाचिं लोगोफोर नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं आसा थाबाय बाय बाय